लोगोफोर दायो जोंहा दङ सिफुंनिनो ए ग्रुप दा बे ए ग्रुपनिनो प्रेक्टिकेल जागोन दा बिथांमोननि प्रेक्टिकेल आयदायाबो मा रोखोमनि जागोन दा बेखौ नोंथांमोनाबो फारि नायलांदो दायो गिबियावनो नोङो नोंनि सिनायथिखौ होग्रोना लादो दे रबिता बसुमतारी ना दायो बे समाव नोङो गिबियावनो दामनानै देखायदो सिफुंनि जा गिबि रिंसारथि फारिमोन ना सुलांफारि बेखौ नोङो थांलाय फैलाय सुनानै देखायलाय दायो बे समाव नोङो दाम ओरैबायदि दाम सम आरो देंखोखौ नों दामलाय दायो बे समाव नोङो दामनानै दिन्थि ओरैबायदि दाम आरोना माखौ दामनो नोंनि गोसो बायदि मोनसे दामदो दे जायखिजाया दायो फार्स्ट टाइम अफार होग्रोबाय जायखिजाया मोनसे जों बे सोलोंनायनि गेजेरावनो थानायखौनो दे जों सोलोंबाय थानायखौनो मोनसे दामदो जायखिजाया नोंनि चइस दायो बे समाव नोङो दाम जोंहा मोसानायाव ना हाबबोनाय आरो ओंखारनायाव बांसिन बेखौ दामनायखौ नुनो मोनो जों ना आलाप देंखो ना बेखौ नोङो दामना दिन्थिनाय जायो दायो बे समाव नोङो दामना दिन्थिबावदों लोगोफोर जोंहा कुइसना 10ता जायो नालाय 100 मार्कनि जोंहा 50 मार्क्सनि इउनिट टेस्टआ बियो थांखांबाय दायो जोंहा 100 मार्कनि नालाय 10ता कुइसन दङ दा बेनिखायनो आङो मोनसे कुइसनफोरखौ सोंलांगासिनो आरोना दामनो होगासिनो प्रेक्टिकेलखौ दायो दङबायो जोंहा मोनबा प्रेक्टिकेल आयदा दंबाय दै नोंना दायो दामना दिन्थि नोङो दायो नों दामना देखाय आरोबाव बागुरुम्बा दामाखै ना बागुरुम्बाखौ दामना दिनै
दामलाय सा पा दा रे मा दा सा रे दे दायो दाम नोङो आरज मेथाइखौ ससे सुनानै देखायदो जायखिजाया नों मा आरज मेथाइखौ दामगोन बेखौ ससे सुनानै देखाय दायो नोङो जोबथा कुइसन लोगोफोर बेनो जोबथा कुइसन जागोन जोबथा प्रेक्टिकल आयदा बिथांनिया दायो नोङो जायखिजाया नोंनि गोसो बायदि मोनसे चइस आलादा जायखौ आं बेयाव फोरोंनो मोनबाङाखै बैफोर मेथाइखौ हानहरनानै नोङो दामनानै सोंदो गुबुन मेथाइ आरोना माने फक सङाव गैयै गुबुन आलादा मेथाइफोरखौ लाबोनानै दामनाय लोगोफोर जोंहा ए ग्रुपनिनो गिबि सुजेननाय प्रेक्टिकेलाव बाहागो लानाय खोब मोजाङानो जादों साबायखर थाबाय बिथांसिम दे दायो नों थांनो हासिगोन